12टा जेब्ला जागोन होमबा निउ इयार होननानै बिसोरो बयबो गान खनगोन जिसुनि नाम लानानैहाय Hi लोगोफोर वेलकम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय दिनै जाहैबाय निउ इयारनि नोंथांमोनजों ब्लग खालामसै होननानै सानबाय आङो थ' हेपि निउ इयार बयनिसिमबो ओमफ्रायहाय मा होनबावनो दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय डेलि ब्लग बायदिनो आंहा जेबो स्पेशल गैया बेबायदिनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो होननानै सानदों आङो जा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आंबो मा खालामगोन साननाय बायदिथ' गासिबो जाजोबखाया नालाय दसेनो मा सानगोन दसेनो मा जाब्रबगोन बेखायनो आङो बुंनो हाया आरोना दिनैनि ब्लगावबो ओरैबायदि खालामगोन होननानै बुंनो हाया थ' बिदिनो थांबाय थानोसै आरोना थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौहाय मारै जायो थौदो होमबा जागायजेननोसै थोद बेरे फुंजानि बिदि गेलेयो मानसिफ्रा हो गेलेनाया मोजां नङा बिसिना नायगोन बोरैबा थांगोन हरै जिंजों बांद्राय जिंजों दा थां औ गेजेराव दे नायगोन नों मेङाखै ए मेंबावाखैसोनो ए फ्लाइं किस इस एट खुवाया अयथासार जाजेनबाय माथो निउ इयारनि हाब नै जि खुवा दिनै दाबोनो सान ओंखारा मा खालामदों लायनांगौ नै बेरे फुंजानि दै लुदों माबाया दै सारगासिनो बागानाव नै गुलुनि फुंनि ओंख्रि ना मागुर आलु गाजर आयौ संबाय नै जानोसै ओंखाम जानोसै मोनबाय नै आयै माबा लावदुम बानायनानै दोनबावदों सारबाव औ जानोसै माम जानोसै औ जोंहा दे थिनायनानै जानोसै ना फिस जानोसै जोंहा दे हाय लोगोफोर होनदो दे फिसालाखौ जाहोखांगबाय ओमफ्राय दा आङो फिथा सावनानै दंखायो नालाय ओमफ्राय बेखौहाय लाल साहाजों जानोसै आरोना ओमफ्राय नै लाल साहायाव हाइजें नागिरफैदां हाइजें बिफां बोरो नै हाइजें आयौ बोरो बेदरालाय एहा दङहाय नै हाइजें बरा साहा लोंसै एकदमबारे जाखां लोंखां नै मोनसे खामानि मावनो ओंखारदों अखा लादों आङो बेखौ मोनसे खामानिसो मावनो नागिरदां दा नुब्रबनानै गोसोखांनाय आरोना नै बाव हासार दङ ना बेखौ लानानै थांगोन आं मोसौ हासार माने लोगोफोर दासो नुनानै आङो गोसोखांब्रबदों आरोना थाबफोराहाय लांदां जानानै दङ अबेबा बेखौनो आङो हा दंखायोखौ एसे हासार सोदेरनानैहाय माने एसे खामानि मावनो सानदों आरोना दा फिसालायाबो गेलेथ'गासिनो नालाय दा बेजोंनो आरोना थ' होमबा नै बिसोरो खालि जानानै दंजोबो बेफोरखौहाय एसे एखु खालामनानै हासार सोना होनोसै मैलासो बेखौ दादां आंबो दाङाखै मामा फैबाय मैला हाद्रुबो फुङावनो नामाथाय जेबो मावनो मोना हनै थाम मोनसेयावनो हनै बेयाव दङ हनै नोंनिखौ लायनो फै थाम मोनसेयावनो हनै थाम मोनसेनो हनै मा जिनिस मेथाइ हनै सेस बोरैबा जाजोब्बायहाय नै हाद्रिसो जाजोब्बाय नै मावफुंजोबनो मोना माजोबनो मोना खामानिफ्राहाय बेबायदिनो आङो
फांनैल' गायनो मोनबाय आरोना फिसालाया थाफाबाय थायो खारफाबाय थायो ओमफ्रायहाय बे जिनिस माबा खन्था खनसे लानायफोरखौबो दांलाबाय थानो नागिरोना ओंखायनो हायासैलाय खामानि मावनो बेबायदिबो आं ओंखारोना लोगोफोर माने मोनफुंजोबा जेखौ मावनो लुगैयो बेखौबो खालामजोबनो मोना जेखौ मा खालामनो सानो बेखौबो खालामजोबनो मोना नोंथांमोनजों मा शेयार खालामनो सानो बेखौबो खालामनो हाया बेबायदिनो जायो आरोना बिमाफोरना बिदिनोसै ओमफ्राय बिदिनोसै आरोना जाब जुबनो नोंथांमोनजों लाबोबाय थानाय जायो बेखिनिखौनो जायखिजाया नोंथांमोनाबो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो नै दा दुगैनोसो नागिरदों दुगैयाखै नालाय बे बुंनायनिफ्राय दाबो दुगैयाखै आरोना मा मा खामानिसो मावलागासिनो आङो दुगैनानै लाग्रोसै मानसि होफैदोंमोन दहाय ओमफ्राय दुगैनाय जायाखै आरोना दुगैनो नागिरदोंमोन आङो दा दुगैनानै लाग्रोसै आं दुगैहोयोना दुगैहोआसैलाय सासेया ओंखाम संबाय नैबे जाहैबाय लाफा दोलो जोंनि नै ना मागुर बे बाबानि ना संनोसै नैबाव नै बेखौ बिदै जेब जेब खालामसै आरो दुन्दियाजों आयौ बिदिसो आबौ जाखांनायनि नोंहा जाफिनबाय आयौ जादो जादो ओंखामा जादो ओरै सिथा जा दावलायहाय ओंखाम खनना जानो दे जादो दे सागोन आबौ दे जादो फिथ'ला जादो अरखादो नाम होनथार ओमफ्राय नै बेनो बेयावहाय दङ मुला बेदरजों आलुजों एवनाय माने दै होनानै फोमोननाय आरोना ओमफ्राय नै हांसो गारामा लालायबाय आङो जानोसै आरोना दा लोगोफोर नै आंहाथ' मोनायावसो दिनैहाय माबा टाइम मोनलायबाय आरोना आङो फिसाला उन्दुनायावसो नै फिसालाखौ फुथुनानैसो आङो नोंथांमोनजोंहाय फैफिनलायबाय आरोना ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय आङो औ दिनैथ' आङो एफाग्राब माने जेबो खालामनो मोनासै बेखायनो आङो नोंथांमोनजोंहाय मा सानदों कि दा बेखौनो एड खालामसै होननानै सानबाय आरोना आङो आंनि ब्लगावहाय जे आगोलहायनो सिगाङावनो माखासे आबैमोन आब'मोनाहाय सोंहरदोंमोन आरोना आंनावहाय माखासे आंनि डिटेल्स माने बेसेबां फरायनाय मा फरायनाय बबेयाव फरायनायखौथ' सोंहरफेराखै खिन्थु बेसेबां फरायनाय बेखौ सोंहरदोंमोन आरोना बेसेबां फरायनाय ओमफ्रायहाय मा मावोखौथ' आं सिगाङावनो खिन्थाखांखाबाय गोबाङानो मिन्थिखायो बांसिनानो आं मा मावो बबेयाव मावो बेखौ मिन्थिखायो आरोना बांसिनानो ओमफ्राय खिन्थु आङो बेखौनो दिनै नोंथांमोनजोंहाय बेखौनो शेयार खालामनो सानदों आरोना जे आङो बेसेबां फरायनाय मा फरायनाय बबेयाव फरायबोखो बेसेबां स्कुल कलेज चेन्ज खालामबोखो बेफोरखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना आङो आरो गोदोनि बायदिसिना मेम'रिसफोर बेफोरखौनो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों गोदोथ' मा स्कुलनियाहाय बांसिन मेम'रिसफोराहाय थायो मारै बुजाबोनाय मा बांसिन स्कुलफोरावथ' बुजानायानो बांसिन जाखायो आरोना ओमफ्रायहाय गोदोनि समावथ' मा बुजानायफोरखौ जोङो माने बुजाबाबो माने दानि गथ'फ्रा जे जेनेबा कमप्लेन होयो नङा होमबा बेबायदि आंथ' खोनायो आरोना स्कुलनि माखासे टिचार्सफोरखौहाय सोरबाया बुनायनि गथ'फ्राहाय कमप्लेन होयो मायो आरोना ओमफ्रायहाय जों गोदोनि समाव माने हाजारखि बुजा माबा जा माने माबानो रोङामोन आरोना बेबायदि कमप्लेन होनांगौ ना मानांगौ मिथिफेरानोमोन माने मास्टारजों बुजाबाय नालाय गावनि माबा मोनसे दायखा आरोना बेखौल' सानबायमोन गोदोथ' मा माने बुजायोमोन जोङो आयु जेबो माने गैया आरोना माने अबेबा खाजा हस्टेल बारनानै दसे खाजा जानो थांबाबो बेयावबो बुजागोन मालाबा जुथा गानाबाबो एकदम सिनजालनि बुजागोन ओमफ्राय बिदिनो आरोना मालाबा आखाइयाव मेहेन्दी फुनबाबो बुजागोन इन्ट्रेस्ट मोनो आरोना बेफोरखौ गोसोखांबा माने जै स्कुलनि लोगोफोर माबाना लोगो मोनबायना जों बेफोरखौ रायलायनानै माने जोबनो थाङा जोंना खोथाफ्रानो जायखिजाया नोंथांमोनजोंहाय बेखौनो शेयार खालामलांगोन आरोना दिनैहाय आङो बबेयाव फरायनायमोन ओमफ्राय मा फरायनाय दा फार्स्टनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामसै बबेयाव फरायजेननायमोन आङो स्कुलखौहाय गामियावनो फरायदों बर' मिडियामावनो ओमफ्राय गामियावहाय फरायबाय बेनिफ्राय क्लास 4सिम थाखो 4सिम फरायबाय आरोना ओमफ्राय थाखो 5निफ्राय क्लास 5निफ्रायहाय आङो गसाइगावआवहाय थांबाय ब्रह्म स्कुल दं मोनसे अमृतपुर ब्रह्म सेवाश्रम होननानै बुङो बांगाल जायगाफ्रा दाथ' बांगालनि थाखायनो बारा मानसिफ्राबो थाला बर'फ्राहाय खिन्थु बै समावहाय बेबायदि गिनाय गैयामोन आरोना बांगालफोरनि बर्डिं स्कुलमोन बियो ओमफ्राय ब्रह्म स्कुल आरोना बेयावहाय ब्रह्म स्कुलबाबो ब्रह्मफोरल' थायो बे नङा खृष्टियानफोराबो थायोमोन ओमफ्राय
जायखिजाया धर्मनिफ्रायबो थायोमोन आरोना ओमफ्राय बांगालफोराबो थायोमोन माने थाया बिसोरो बांगालफोराहाय हस्टेल थायामोन माने बिसोरो स्कुलाव फैयोमोन आरोना ओमफ्राय खालि बर'फ्राल' हस्टेल थायोमोन ओमफ्राय बेयावथ' क्लास 10सिम फरायबाय क्लास 5निफ्राय क्लास 10सिम फरायबाय आरोना मेट्रिक होदों आङो 2006आवहाय ओमफ्राय बिराद फुराना गोदोनि मानसि आरोना आङो बिनि उनावहाय HS फरायहैबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय ओमफ्राय HS फार्स्ट इयार सेकेन्ड इयार ओमफ्राय डिग्री बोसोरथाम गासै 5 बोसोर बे कलेजावनो फरायबाय आरोना क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो ओमफ्राय हस्टेल थायोमोन ओमफ्राय उनावहाय आङो MA फरायबाय गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय 2006आव मेट्रिक होबाय ओमफ्राय 2007, 8 HS जाबाय ओमफ्रायहाय 2009, 10, 11 बे जाहैबाय मा होनो आङो डिग्री फरायबाय आरो ओमफ्राय डिग्रीनिफ्राय आङो 11 to 13 MA फरायनाय जाबाय 2014आव आङो आरो गसाइगाव फैफिनबाय मा होनो माबा B.Ed लानो थाखाय 2014 बे समावथ' माबायाहाय B.Edआहाय 1 yearल'मोन नालाय B.Ed फरायखांनायनि उनावहाय 2015आवहाय माबाबाय मा होनो इन्टारभिउ जाबाय UNआवहाय इन्टारभिउ होनानैहाय ओमफ्राय बे हाबनाय आरोना 2015निफ्रायहाय ओमफ्राय सानदोंमोन आङो B.Ed जोबखांनायनि उनावहाय जेनेबा PhD खालामनो थाखायहाय ओमफ्राय PhD खालामनो थाखाय गुवाहाटीयाव थांफिननांगोन गुवाहाटीयाव थांनो होननानै सानदोंमोन खालामगोन होननानै सानदोंमोन ओमफ्राय खिन्थु उनावहाय गोसो जायासै आरोना थांनोबो मानोबो बिदिबो गोसो जायासै सिगाङावल' सानदोंमोन आङो आंनि सासे लोगोआबो बानायदोंमोन नालाय ओमफ्राय जोङो फरायबानाय ओमफ्राय बेबो दाथ' जोबगुलायबाय बेहा मालाय डक्टर जागुलायबाय आरोना थ' आंबो खालामनाय मोनबा दाबायदियाव डक्टर मोननो हासिगौमोन आरोना ओमफ्राय गैया खालामासै जायासै ओमफ्राय गैला आरोना डक्टर उमुक होनजालायसिगौमोन ओमफ्राय गैया बे खाफालाव गैला आरोना बे गैला जायासै MA फरायनाय टाइमावनो नेटबो होदों ओमफ्राय नेटखौबो क्लियार जाबाय ओमफ्राय बिनि उनावहायथ' नै टेट होबावनाय जाबाय ओमफ्राय टेटआबो माबानि दं मा होनो आसाम टेटआबो LPनि दङ ओमफ्रायहाय BTR टेटआबो दङ माबानि MEनि दङ ओमफ्राय गैया आरोना दासिमबो जब गैया बेयावनो UNआवनो 2015निफ्राय 10 बोसोर जालायनोसै बेयावनो मावगासिनो दं सिगाङावथ' आङो 2015 जेब्ला हाबदोंमोन बे टाइमावहाय HSआव मावजेनदोंमोन आरोना HSनि गथ'फोरखौ फोरोङोमोन आङो हायार सेकेन्डारिखौहाय ओमफ्राय बे टाइमावथ' डिग्री गैयामोन ओमफ्राय जेब्लानाखि डिग्री फैयो होमबा आरो डिग्रीखौ लानाय जाबाय डिग्रीखौ लाखांनायनि उनावहाय आरोबाव MAबो जाबाय ओमफ्राय डिग्रीजों लोगोसे MAखौबो फोरोंनाय जाबाय आरोना ओमफ्रायहाय दा बिदिनो MA स्टुडेन्टस थायोबा MAनिखौबो फोरोङो ओमफ्राय BAनिखौबो फोरोङो आरोना दा बेनो आङो कलेज लेभेलावहाय फोरोङो आरोना UNआवहाय ओमफ्रायथ' जेबो गभर्नमेन्ट जब गैया दाबोनो लासिंसिं आरोना गोदोनि मानसि एफाराबनो ओमफ्राय दाबोनो गभर्नमेन्ट जबानो गैया दा बेखौनो ट्राइ खालामगासिनो दं इसोरनि अननायाव मालाबा खाफालाव नाङो खोमा बे 2025 आंनि थाखाय लाखि जाथोंसै आरोना ओमफ्राय दासिमबोथ' गैया नालाय ओंखायनो ट्राइ खालामबाय थानांगोन उपाय गैया माथो खालामनो नङा होमबा दा आङो टेट पास जादोंबाबो मानि थाखाय जेनेबा टेट साख्रि मोननो हायाखै टेटनि साख्रि मोननो हायाखै बेनो जाहैबाय आं दा जायफोर टेट पास जानानै साख्रि मोनदों बिसोरनि बायदि माने मार्क्स आंना जाहैयाखै बेनि थाखायहाय आं दासिमबो गैया आरोना आंनि मार्क्सफोराहाय जेनेबा जेसेबांखिनि दा मोननाय साख्रिफोर मोननाय टेटनि ओमफ्राय बिसोरबायदि आंनि मार्क्सआ बेबायदि नङा जाहैबाय आरोना हाइ नङा जाहैबाय दा बेनि थाखायनो गैया आरोना टेट पास जानानैबो टेट साख्रि गैया टेट पास जानानैबो साख्रि गैया आरोना होमबाथ' बेखिनियानोसै लोगोफोर ओमफ्राय नै जेरावबो दाथ' दावरावथार निउ इयारनि दावरावथार आरोना फुरा ओमफ्राय दिनैथ' नै खाथियावबो गिर्जा दं नालाय बे गिर्जायावहाय दिनैथ' 12थासिम थागोन आरोना मानसिफ्राहाय 12थासिम बिदिनो उन्दुआबालानो थागोन ओमफ्राय 12था जेब्ला जागोन होमबा निउ इयार होननानै बिसोरो बयबो गान खनगोन जिसुनि नाम लानानैहाय ओमफ्रायहाय खाथियावनोखा नालाय खोनायो आरोना ओरैनोबाबो हाल्ला सिला बयबो लामायावहाय ओमफ्रायहायथ' आवगोलहाय दासो गिदिङोना गिदिंनाथाय दा गिर्जानि मानसिफ्राहाय माने लामा 12था जायोबा बे लामायावहाय गिदिङोमोन आरोना गामिनि लामायावनो ओमफ्राय बेबायदि गिदिङोना गिदिङा जायफोरना ख्रिस्टियानफोर बिथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे बेबायदि गिदिङोना गिदिङा नोंसिनाहाय माने गामियावहाय 12था जायोबा बेबायदि निउ इयारावहाय गिदिं गिदिं रंजायो आरोना बे गामिनि लामायावहाय थ'
बेखिनियानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बयनिसिमबो हेपि निउ इयार वान्स एगेन होमबा दिनैनि ब्लगखौ आङो एसेबां दोनथ'नोसै दे आङो सिगाङाव बे माबाखौहाय सोंहरनाय जादोंमोन नालाय बेखायनो आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय मा फरायनाय बबेयाव मावो बेफोरखौहाय सोंहरनाय जादोंमोन नालाय सिगाङावहाय दा बेखायनो आङो दिनै बेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना थ' बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं